सिगां सेन्टारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ आं बे समाव हाजासे हामबाय होनग्रोबाय। बेजों लोगोसे जायफ्रा दायो आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ, नायगिरि साफ्रामखौबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै दिनैनि बे मोनसे गोदान गोथार बाइबेलनि गाहाम बाथ्रायाव नायगिरि साफ्रामखौबो आं बे समाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ख्रिस्टनिया अनज्लायग्राफोर आरोबाव दिनैनि बे दिनजों लोगोसे नोंथांमोननिसिम गोथार बाइबेलनिफ्राय बे मोनसे गोदान गाहाम बाथ्राखौ आं दिनै लानानै फैबावलायबाय। बेनिखायनो आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आरो नायखांनायनि उनाव ख्रिस्टियान जानायखाय ख्रिस्टियान जिबनाव माबा मोनसे मुलाम्फा मोनदेरगोन होननानै नायगिरि साफ्रामनिसिमबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै आं बेखौ दिनै मिजिंथिहरबाय। ख्रिस्टनियाव अनज्लायग्राफोर, दिनै नोंथांमोनजों बे मोनसे बाथ्रा बे मोनसे टपिकनि सायावनो फोरबोनि गाहाम बाथ्राखौ नोंथांमोनजों आं दिनै शेयार खालामनो सानदों। बे टपिक आरो बे बाथ्राया दिनै बेनो जाहैबाय ख्रिस्टनि बादि आखल जा। खनसेबाव, ख्रिस्टनि बादि आखल जा। बी एटिट्यूड लाइक क्राइस्ट। दिनै बे बाथ्रानि सायावनो, बे टपिकनि सायावनो अनजाग्राफोर बा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर नोंथांमोनजों गोथार बाइबेलनिफ्राय मोनथामसो बाइबेल सिरिनि गेजेरजों फोरबोनि गाहाम बाथ्राखौ आं दिनै रायलायनो सानदों। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, जों साफ्रोम ख्रिस्टियानफ्रा दिनै बेखौ मिथिखागौ, जेब्ला जोङो जिसु ख्रिस्टखौ नाजावगोन बा जेब्ला जोङो ख्रिस्टियान जायो बा जेब्ला जोङो सासे जिसु ख्रिस्टनि उनसंगिरि जायो बा जेब्ला जोङो जिसु ख्रिस्टजों हामजा जानो लुबैयो, अब्ला जोङो बेनि आखल, बेनि थिननाय, बेनि हुकुम ना बेनि आयेनाव जों दिनै थाथारनो नांगोन आरो बेखौ दिनै जोङो मावथारनो नांगोन, खालामथारनो नांगोन। अब्लासो जोङो मा ख्रिस्टनि बायदि साननाया जोंनियाव थागोन आरो ख्रिस्टनि आखला दिनै जोंनियाव थागोन। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, आरो जुदि ख्रिस्टियान जानानैबो फोरबो जिसु ख्रिस्टनि बायदि साननाय बा फोरबो जिसु ख्रिस्टनि बायदि आखला जुदि सासे सुबुंनियाव गैयाब्ला बिथांखौ जोङो मोजां ख्रिस्टियान जों दिनै बुंनो हानाय नङा। ख्रिस्टनियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, दिनैनि बे बुहुमाव जों सुबुं बा जों ख्रिस्टियान सुबुं माहारिफोरखौ जों दिनै गावखौनो जों दिनै बिसार खालामनानै जोङो नायनि, आं फोरबो जिसु ख्रिस्टनियाव माबादि आखलनि मानसि, आङो फोरबो जिसु ख्रिस्टनियाव मा रोखोम साननाय गोनां ख्रिस्टियान मानसि, दिनै जोङो बेखौ गोथौयै मोनदांनि। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, बेनिखायनो बे टपिकनि सायावनो फोरबोनि गाहाम बाथ्राखौ नोंथांमोनजों गोथौयै गुसुङैनोब्लाबो आं दिनै शेयार खालामनो सानदों जे ख्रिस्टनि बादि आखल जा। अनजाग्राफोर, जों ख्रिस्टियानफ्रा जिसु ख्रिस्टनि बादि साननाय आरो जिसु ख्रिस्टनि बादि आखल जोंहा दिनै थाथारनो नांगोन आरो जाथारनो दिनै जों नांगोन। अब्लासो फोरबो जिसु ख्रिस्टआ जोंनियाव हामजानायखौ दिनै मोननो हागोन। जों जुदि ख्रिस्टियान जानानै बे इसोर जिसु ख्रिस्टनि बायदि खालामाखैब्ला, मावाखैब्ला, साननाय गैयाब्ला, आखला गैयाब्ला मा जोङो गोजोनगोन ना? बा फोरबो जिसु ख्रिस्टआ जोंनि सायाव बेखौ लानानै गोजोनगोन ना? निस्सय गोजोननाय नङा। अनजाग्राफोर, अब्ला फै बे समाव नोंथांमोननिसिम मोनसे बाइबेल सिरि आङो बे समाव फरायनानै खोनासंहोग्रोनो आङो गोसो जाबाय। आसा खालामो नोंथांमोना खुब गाहामथारै खोनासंलांगोन। आं फरायनानै खोनासंहोनि। बेखौ मोननो हागोन गोथार बाइबेलनिफ्राय फिलिपियान 2 बालाबनि 5 सिरि। फिलिपियान चैप्टार 2 verse 5 फरायनि जिसुनि मुङै। नोंसोरनि साननायफ्रा ख्रिस्टनि बादि जाथों। खोनाबायना? दिनै जोंखौ गोथार बाइबेलाव बेबायदि बाथ्रा बुंदों जे नोंसोरनि साननायफ्रा ख्रिस्टनि बादि जाथों होननानै बुंदों। अनजाग्राफोर, अब्ला मा जोंनि साननायफ्रा, जोंनि आखलफ्रा ख्रिस्टनि बादि जादोंना जायाखै? दिनैनि बे मुगायाव गावखौनो दिनै जोङो सिन्था खालामनो गोनां। जों दिनै गावखौ मोनदांथारनो नांगोन, बुजिथारनो नांगोन। अनजाग्राफोर, मा जों दिनै ख्रिस्टियानफ्रा जिसु ख्रिस्टनि बादि आखल बा साननाया जोंनियाव दिनै थाथारनो नांगोन। मिथिबायना? जेरैबायदि फोरबो जिसु ख्रिस्टनि माखासे एग्जाम्पल
ना माखासे एग्जाम्पल होलांनाय उदाहरन होलांनायखौ जोङो गोसोखांनि बे समाव जेरैबायदि फोरबो जिसु ख्रिस्टआ गावखौनो दिनै बावसोमदों बेबायदि आखल बेबायदि साननाया दिनै जोंनियावबो थानो नांगोन गावखौ बावसोमनो हानाय गावखौ सेक्रिफाइस खालामनो हानाया दिनै जोंनियावबो थानो नांगोन आरो दिनै बेल' नङा गुरै ना गुरै नम्रता फोरबो जिसु ख्रिस्टनियाव दंमोन दिनै जोंनियावबो जों सुबुं माहारिनावबो बे गुरै नम्रताया जोंनियावबो दिनै थानो नांगोन अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर मानो ख्रिस्टियान जानायखाय आरो दिनै बेल' नङा गुबुनखौ अननाय आरो दिनै बेल' नङा क्षमा होनाय आरो गावनि सुथुरखौ अननाय दिनै फोरबो जिसु ख्रिस्टनाव गोबांथार गिदिर गिदिर ना बिराद गिदिर गिदिर बेबायदि आखल बेबायदि साननाया फोरबो जिसु ख्रिस्टनियाव दिनै दङमोन जेब्लानाखि बियो संसाराव दङमोन बेखौ दिनै खोन्थालांदों दिनै दाबो बेबायदि साननाय बेबायदि आखला फोरबो जिसु ख्रिस्टनियाव दङ दिनै दङ जोबनानै थाङाखै अनजाग्राफोर दिनै बेनिखायनो गोथार बाइबेला नोंथांखौबो आंखौबो जों बयखौबो ख्रिस्टियान साफ्रोमखौबो दिनै बेखौनो रिक्वेस्ट खालामदों जे नोंसोरनि साननायफ्रा ख्रिस्टनि बायदि जाथों होननानै बेखौनो दिनै बुंदों अब्ला बे समाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर मा जोंनि साननायफ्रा ख्रिस्टनि बादि ना नोंथांनि साननाया फोरबो जिसु ख्रिस्टनि बादि ना जोङो गावखौनो सोंनानै नायनो मानो ख्रिस्टियान जानायखाय अनजाग्राफोर जोङो नामावल' ख्रिस्टियान जानानै जोंनि आखल जोंनि सभाब चरित्र जोंनि साननाय जोंनि मावनाय दांनायफ्रा फोरबो जिसु ख्रिस्टनि बादि नङाब्ला we are the useless Christian दिनै जोङो बेबायदि नुजागोन फोरबो जिसु ख्रिस्टनियावहाय थ' बेनिखायनो जों जुदि ख्रिस्टियान जाबायब्ला फोरबो जिसु ख्रिस्टनि बायदि साननाया दिनै जोंनियावबो थानो नांगोन फोरबो जिसु ख्रिस्टनि बायदि आखला ख्रिस्टियान साफ्रोमनियाव दिनै थाथारनो नांगोन आरोखि अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर अब्ला बे समाव आरोबाव नोंथांमोननिसिम मोनसे बाइबेल सिरि आं फरायनानै खोनासंहोबावनि नोंथांमोना खोनासंबानो जाबाय बेखौ मोननो हागोन 1 जन 2 बालाबनि 6 सिरि 1 जन chapter 2 verse 6 फरायनि जिसुनि मुङै बेयाव मा बुंदों सोरबाया बुङोब्ला आं इसोरनियाव दं अब्ला जिसु ख्रिस्ट बादि जानांगोन खोनाबायना बेयाव मा होनबावदों 1 जहननि 2 बालाबनि 6 सिरियाव सोरबा जुदि बुङोब्ला आं इसोरनियाव दं बा आं फोरबो जिसु ख्रिस्टनियाव दं बेबायदि बुंग्रा मानसिया अब्ला मा जानो नांगोननो जिसु ख्रिस्टनि बादि जानांगोन ख्रिस्ट बादि जानांगोन अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर अब्ला मा most of the time we claim ourselves we are in Christ I am in Christ नंगौना नङा जों गोबांथार समाव गावखौ क्लेम खालामो बुंनानै लायो आं ख्रिस्टनियाव दं बा आरो आं ख्रिस्टियान जुदि जों बेबादि बुंनानै लायोब्ला अनजाग्राफोर आरो बेबादि साननाया दिनै जोंनियाव दङब्ला बाइबेला दिनै जोंनो बेखौनो बुंदों नोंथांखौबो बा जों बेखौनो रायज्लायदों गोथार बाइबेला मा सोरबाया बुङोब्ला आं इसोरनियाव दं अब्ला जिसु ख्रिस्ट बादि जानांगोन होननानै बुङो अनजाग्राफोर जों बेबायदि बुंग्रा साफ्रोम ख्रिस्टियानफ्रा जोङो जिसु ख्रिस्ट बादि जाथारनो नांगोन जों जुदि गावखौ ख्रिस्टियान होननानै परिचय होबायब्ला गावखौ आं इसोर जिसु ख्रिस्टनियाव दं होननानै साननानै लाबायब्ला बा बुंनानै लाबायब्ला जों दिनै फोरबो जिसु ख्रिस्ट बादि जाथारनो नांगोन बाइबेला दिनै जोंखौ बेखौनो रिक्वेस्ट खालामदों ख्रिस्टनियाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर अब्ला दिनैनि बे मुगायाव जोङो गोबांथार जोंनि ख्रिस्टियान बिदा फंबाय बिमा बिफा बिब' बिनानावफोरखौ जोङो नाहरनि सिन्था खालामनि आरो गावखौबो जों दिनै सिन्था खालामनि आङो फोरबो जिसु ख्रिस्टनियाव दं होननानै बा साननानै लानानै बुंनानै लानानै आङो फोरबो जिसु ख्रिस्टनि बादि जादोंना जायाखै आङो जादोंना जायाखै बाइबेलाव होनदों जानांगोन जाथारनांगोन नाथाय जों दायो जादोंना जायाखै अनजाग्रानि भिडिअखौ नायगिरिफोर बे बाइबेल सिरिफोरनि गेजेरजों जायफ्रा दायो आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ नायगिरि साफ्रोमनिसिमबो आं बेखौनो गोथौयै मोनदांहो हरदों
अनसाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो जोबनायाव बे समाव मोनसे बाइबेल सिरि आङो फरायनानै खोनासंहोबावनि जे ख्रिस्टनि बादि आखल जा बे टपिकखौ लानानै बी एटिट्युड लाइक क्राइस्ट बे टपिकखौ लानानै आं जोबनायाव मोनसे बाइबेल सिरि फरायनानै खोनासंहोबावनोसै तो बेखौ मोननो हागोन 2 पिटार 2 बालाबनि 24 सिरि 1 Peter chapter 2 verse 21 फरायनि जिसुनि मुङै याव मा बुंदों याव बेबायदि बुंदों बेनि जुनैनो इसोरा नोंसोरखौ लिंहरदों खोनाबायना बेबायदि जाहोननि थाखायनो इसोरा दिनै जोंखौ नोंथांखौ लिंहरदों होनना बुंदों आरो गाहाय सिरियाव आरो नोंसोरबो ख्रिस्ट बादि सैसोनो सोलोंथों होननानै ख्रिस्टआ गावनो सैसोनानै नोंसोरनो दिन्थिलांदों खोनाबायना बेनि थाखायनो दिनै प्रभु जिसु ख्रिस्टआ नोंथांखौ आंखौ जोंखौ लिंहरबाय आरो मा आरो नोंसोरबो ख्रिस्ट बादि सैसोनो सोलोंथों होननानै ख्रिस्टआ गावनो सैसोनानै जोंनो दिन्थिलांदों अनसाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बे बाइबेल सिरिखौ दिनै जोङो गोथौयै सिन्था खालामनानै नायोब्ला मा जों दिनै ख्रिस्टियान जानानै प्रभु जिसु ख्रिस्ट बादि सैसोनो हाबायना दिनै जोङो जिसु ख्रिस्ट बादि सैसोनो हादोंना हायाखै ख्रिस्टनि अनसाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बेबायदि सैसोनो बेबायदि अननो मिथिबायना प्रभु जिसु ख्रिस्टनि बायदि साननाय गोनां जानो प्रभु जिसु ख्रिस्टनि बायदि आखल जानो गुरै नम्रता जानो अननो सुथुरखौ अननो खेमा होनो बेफोरबायदि खालामनो थाखायनो बेफोरखौ मावनो थाखायनो दिनै जों नोंथांखौ दिनै लिंहर जाबाय होननानै बुंदों दिनै जोङो लिंहर जाबाय नोंथाङा दिनै लिंहर जाबाय ख्रिस्टनियाव अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर ख्रिस्टियान साफ्रोमबो दिनै बेनि जुनैनो दिनै लिंहर जाबाय अब्ला मा जोंनियाव प्रभु जिसु ख्रिस्टनि आखलखौ बा जोंनियाव प्रभु जिसु ख्रिस्टनि जे साननाय एटिट्युडफोरखौ मा जों गैया खालामनानै लागोन नामा बे भिडिअनि गेजेरजों जेसेबांनाखि दायो जोंनि ख्रिस्टियान बिदा फंबायफोर आंनि बे भिडिअखौ नायदों नायगिरि साफ्रोमनिसिमबो आंबो सासे ना बे भिडिअनि गेजेरजों फोरबोनि बे गाहाम बाथ्रानि दुआरै जोंनि ख्रिस्टियान बिदा फंबाय बयखौबो आङो बेखौनो रिक्वेस्ट खालामगोन गावखौबो आं दिनै रिक्वेस्ट खालामो आरो नोंथांमोनखौबो दिनै बेखौ खालामगोन फै जों दिनै ख्रिस्टियान जानायखाय ख्रिस्टनि बायदि साननाय आरो प्रभु जिसु ख्रिस्टनि बायदि आखल जों दिनैनिफ्राय जाजिनि अनसाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर नोंथांमोना मिथिगौना इनायनो दुखुनांथाव जोंनि गोबांथार दिनै ख्रिस्टियानफोर दङ अनसाग्राफोर जिसु ख्रिस्टनि बायदि साननाय गैया जिसु ख्रिस्टनि बायदि आखल दिनै बिथांमोननियाव दिनै गैया आरो बिथांमोनखौ लानानै बिथांमोननि आखल सभाब चरित्रफोरखौ लानानै जायफ्रा जिसु ख्रिस्टनि नङा बा ख्रिस्टियान नङा बिथांमोना दिनै ख्रिस्टियानफोरखौ नेवसिगासिनो दङ बासिगासिनो दङ आरो मा बिराद गिदिर गिदिर थाट्टा बाथ्राफोर दिनै बुंगासिनो दङ आरो नेवसिगासिनो दङ बेनिखायनो जोंनि ख्रिस्टियान साफ्रोमखौ आं बेखौनो खावलायदों फै जेन संसारा जोंखौ मुगैनो हाया जेन संसारा जेन जोंखौ नेवसिनो हाया जोङो प्रभु जिसु ख्रिस्टनि बायदि आखल आरो साननाय बेबायदि ख्रिस्टियान दिनै जोङो जादिनि अनसाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर तो आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों आरो बे बाइबेल सिरिफोरनि गेजेरजों खुब गाहामथारैनो बुजिनो हाबाय मिथिनो हाबाय होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो प्रभु जिसु ख्रिस्टनि मुङै मिजिंथिहरनानै दिनैनि बे गुसुं भिडिअखौ आं बेयावनो दोनबाय आरो दिनैनिफ्राय जों बयखौबो इसोरा बा आंनि बे भिडिअखौ नायनाय साफ्रोमखौबो इसोरा गावनि आखल गावनि साननाय बायदि जोंखौ खालामनो बा जानो थाखाय बोलो आरो बोर आशीर्बाद होथोंसै होननानै बे गुसुं भिडिअखौ दिनै बेयावनो दोनबाय गोजोन्थों खुलुमबाय